नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फकिराग्राम हालामनि फारौरा गामिनि जोंनि बर' हारिनि थाखाय जाथिखौ अलखदनिफ्राय उदां खालामनो थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमलांनाय बिर जोहोलाव फंबाय राजेन ब्रह्मनिसिम आरो लोगोसे एलाइस रोंगौथि ब्रह्म बिथांनि दिनै नैबे फारौरा गामियावहाय जे मोनसे जारिमिनारि हिसाबै राजेन ब्रह्मनि बिमा बिफाया दिनै जोबोद दुरबल, जों नुफैनानै दुखु मोनदों। अब्लाबो बिसोरनि दुरबल देहाखौ लानानैब्लाबो गावनि फिसाया जे सासे हारिनि थाखाय सासे बिर जोहोलावमोन, बेनि बिर जोहोलावनि माखासे सिनायथिखौ दोनलांनो थाखाय दिनै थांनाय 2020-22 27 आरो जुदि बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावहाय एमएसआव लिरजानाय माखासे मुंख्लंफोरनो जिबायदि मोननो गोनां 5 लाख, बे 5 लाखखौ दिनै राजेन ब्रह्मआ नि फेमिलिया दिनै मोनदों, बेखौ जों खोनादों। बे होनायनि थाखाय आङो दिनै बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ आङो गिबियाव धन्यबाद होग्रोबाय। बेजों लोगोसे दिनै बे 5 लाख रां मोननायनि गेजेरजोंनो राजेन ब्रह्मनि बिमा बिफा, बिदा, भाइ बागि, जाथि खुरमाया थाइसेबो जायालासिनो दिनै बेवहाय मोनसे मेम'रियेल हिसाबै बा मुंख्लं हिसाबै दिनै नैबे फारौरा गामिनि पइन्टआवनो दिनै मोनसे मुंख्लं खाम्फा गायसनदों। दा बे मुंख्लं खाम्फा गायसननायाव बाहागो लानो हानाय जोंनि इउनिटि फराम एक्स एनडिएफबिनि दिदोम आफादगिरि सिला बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैदों। लोगोसे जोंनि इउनिटि फराम एक्स एनडिएफबिनिनो सासे इजिएस सेक्रेटारि फंबाय मोनाबिलि नार्जारि बिथाङा बाहागो लानो हादों। लोगोसे इउनिटि फराम एक्स एनडिएफबिनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथां बिबिनायसा ब्रह्म बिथाङाबो बेयाव बाहागो लानो हादों। लोगोसे दिनैनि बे दुखु गोनां बे मुंख्लं खाम्फा बेखेवनाय हाबाफारिखौ दैदेननाय क'क्राझार जिल्लानि गाहाय नेहाथारि फंबाय रोंगौसा बिथांनिसिमबो आरो लोगोसे जोंजों फैफानो हानाय बारग' एनडिएफबिनि गासैनिसिमबो आङो इउनिटि फराम एक्स एनडिएफबिनि दिनैनि नैबे फंबाय राजेननि मुंख्लं सानाव बाहागो लानो थाखाय सानजौफु समनि अननाय सिबिनायखौ जासिबाय। लोगोसे बे गामिनि मानगोनां गावबुरा आरो मेलेमजिबि आरो बे न'खरनि बिदा बिबाजै बाय फेमिलि, दिनै जोबोद गोजोननाय मोनदों, जोबोद मोनसे प्राउड जाफैदों। मानो होनोबा दिनै फंबाय राजेन ब्रह्मआ ओरैनो बेखारावनो दिनै बिथाङा मुंख्लं जायाखै, ओरैनो दिनै बेखारावनो दिनै जिउ बावाखै। जाय बाथ्राखौ आं दिनै बुंगोन दुखुनि गेजेरजोंब्लाबो, जाय राजेन ब्रह्म बिथांखौ जन्म होदों, बिनि बिमाखौ जों गिबियाव बारग' एनडिएफबिनिफ्राय जोङो रोजा रोजा जों खुलुमनांगोन, बिफाखौ जों खुलुमनांगोन, लोगोसे बिसोरनि फेमिलिखौ जों खुलुमनांगोन। मानो होनोब्ला सासे बिर जोहोलाव उजिहोनानै दिनै हारिनि थाखाय एनडिएफबियाव हारिनि अलखदखौ, माखासे खहा जानानै थानाय माखासे आबुं खालामनो थाखाय बिथाङा बाहागो लाहैदोंमोन। जि समनिफ्राय आफादाव नांबोदों, बिनि माखासे जारिमिनखौ जोंनि इउनिटि फराम एक्स एनडिएफबिनि आफादगिरि सिला बसुमतारीया एसेबाबो फोरमायलांबाय। मानो होनबा बिथाङा आफादाव जि समनिफ्राय ट्रेनिं लानानै जिबायदि दिनै सासे केडार हिसाबै खामानि मावनांगौ, बिनि गासैबो गुनफोरखौ, बिनि गासैबो डिसिप्लिनफोरखौ, बिनि गासैबो आदर्शफोरखौ दिनै सारा फोरमायलांबाय। बियो जोबोद बाख्नायथाव। लोगोसे बिथांखौ लेनावहाय बा। खोला ओनसोलावहाय खामानि हिसाबै हरनायनि आफादनि माखासे खामानि मावनो दायथ' हरजानायनि उनावहाय जोंनि गेजेराव माखासे थासारिफ्रा गाज्रिमोन। बेनि गेजेरावनो दिनै बिथाङा 2020 थारिख 8 मास बे डेटआवहाय दिनै बिथाङा मुंख्लं जालांदों। जोबोद दुखुनांथाव। बियो जोंनि थाखायल' नङा, दिनै जाय जोनोम होदों बिनि बिमा बिफाया अराय समनि थाखाय थैलांजासे दिनै बेनि मुसुखाखौ बे लांगोनाजों फैब्लानो, दिनै नुब्लानो बिनि बिमा बिफा, बाय बाहागि, जाथि खुरमाफ्रा, बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा एसेब्लाबो साननो लगिया फैबाय। दुखुनि मोनसे मोदैया बेखिनिसिमाव ओंखारफैगोन। बेनि थाखाय दिनै जोङो बारग' एनडिएफबि हिसाबै बा दिनै बिटिआर सरखार हिसाबै दिनै जों जिखिनि सरखारनिफ्राय मोननो गोनां बे 5 लाख, दिनै बेखिनिखौ मोनहोखांनायनि उनावहाय बे मोनखांनाय बेखिनि फैसाजोंनो दिनै बिथांमोना जाया लोङा खालामनानै दिनै बेवहाय समायना रमायनायै जेनेबा मोनसे मुंख्लं खाम्फा खालामना दोनबाय। बिनि थाखाय बे फेमिलिनि थाखाय जोङो बिथांमोननो धन्यबाद होबाय। आरो सिगां बुंनाय बादिनो जाय एनडिएफबि आफादाव थांनानै गावनि बेसेन गोसा जिउखौ हारिनि थाखाय बावसोमहैदों, बावसोमनानै मुंख्लं जालांनाय जोंनि एक्स एनडिएफबिनि जेसेबांनाखि मुंख्लं जानाय लिस्टफ्रा दिनैहाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि साम' हाथायावहाय मोनसे सेमेट्रि खालामनो थाखाय दिनै जोङो बिटिआर सरखारनिफ्राय माखासे हाखौ एलटमेन्ट जों मोननो हाबाय। दा बे एलटमेन्ट मोननायजों लोगोसे दिनै बिथांमोननि जेसेबांनाखि मावनानै थैलांनाय, बेखौ दिनै जों एक्स एनडिएफबिफ्रा दिनै सरखारजों, बिटिआर सरखारजों जों सावरायदों। दिनै हाया एलटमेन्ट जाखांनायनि उनावहाय दिनै जिखिनि मावनांगौ, माखासे आर्किटेक्ट खालामनांगौ, बेफोरनि माखासे समायना रमायना साजायनांगौ, बिनि थाखाय गोबां थाखा फैसा नांगौ। लोगोसे बे गोबां थाखा फैसा नांगौनि खेथ्रआव जोंहा एसे सम नांगोन। बे जाफुङोब्ला बे जायगायावबो रुपहिनि साम' हाथायाव राजेन ब्रह्म एलएस बिरोंगौथि ब्रह्मनि नामाबो बेहाय सनानि हांखोजों नेसनेलिस्ट हिसाबै मोनसे 14 14 थारिख सेप्तेम्बरनि डेटआवहाय बोसोरफ्रोमबो बिथांमोनखौ जोंनिफ्राय फेमिलिफोरखौ लेंहरनायनि गेजेरजों, दैदेनगिरिफोरनो लानायनि गेजेरजों बाव मोनसे हाबाफारि लानाय जागोन। बेवहाय गासैबो फेमिलिफ्राय थांनानै बेवहाय बिबार माला बावनो हानाय, मान बावहैनो हानाय मोनसे परिबेसा हयथ' थाबैनो जाफुंगोन। दिनैनि नैबे दुखु साननि गेजेरजोंबाबो आं बेखौनो खावलायबावगोन जोंनि बिटिआर सरकारखौ, थाबैनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बे रुपहि साम' हाथायाव जुदि मुंख्लं सेमेट्रि लुनो गोनां, बेखौ जाहाथे थाबैनो मावफुंनानै होयो। बिथांमोननि पावार आरो गोहो थानायावनो आं दिनै नैबे दुखुथिया फंबाय राजेन मुंख्लंनि जिथु सावरायनायनि गेजेरजों मेसेज हरबाय बिटिआर सरकारनिसिम। लोगोसे जोंनि जेसेबांनाखि पावाराव थानाय एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरिफोर दङ, जोंहा गबिन्द बसुमतारी सार, इएम रन्जित बसुमतारी आरो गोबां जोंनिफ्राय सयजनसो दंबावो, बिथांमोना थाबैनो जाहाथे बिटिआर सरकारखौ मोजाङै सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि बे सेमेट्रिखौ थाबैनो जों मोनसे नेसनेल हिसाबै जोङो मोनसे मावफुंलांबाय थानो मोनो, बेखिनिखौ जोङो दिनै खावलायबाय। जोबथानायावहाय दिनै नैबे दुखु समावहाय जों मैयासो हथादै बे मेसेजखौ मोननाय जादों। सिगांफ्राव जुदि एसेसो मेसेजखौ मोननाय मोनब्ला हयथ' जोंबो एसे एनै प्रिपारेसन जानानै हयथ' फैनो हागौमोन। बेखौ आं दिनै आंनि गोसो गोरबोनिफ्राय अनुभब खालामदों। खोब गोनो गोथो। आंहाबो मोनसे प्रग्राम दङमोन। बे प्रग्रामखौ एरायनानैब्लाबो जाय जायगायाव राजेन फंबाया जोंनिनो सासे एनडिएफबिनिनो सासे मावथि हिसाबै बैखौ एरायनानैब्लाबो नैबेखौ सनमान होनांगौ होननानै आं दिनैहाय बेयाव आं खारबोदों। बेनिखायनो आं खोब मोजां मोनदों। खार'ना बेनो मा, दिनै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिमा बिफाखौ जिबायदि सहाय मदद खालामदों, दिनै गावबुराफ्रा दिनै जों नुदों आरो लकेल इन्टेलिजेन्स मानसिफोरखौ जों नुदों। लोगोसे जोंनि एक्स एनडिएफबिनिब्लाबो। दानि सरकाराव थानाय बे ओनसोलनि चेयारमेन बिथांखौबो जों नुदों, बिथाङाबो जथेस्थ' बेवहाय मदद होफैदों। बेनि थाखाय आङो दिनै बे मुंख्लं समाव गाजा गोमजायै मदद होफैनो थाखाय आङो साबायखर बावबाय गासैबो रायजो राजाफोरनिसिम। जोबथानायावहाय आसा आरो मिजिं थिदों, फंबाय राजेन ब्रह्मनि जिउमाया, आत्माया जाहाथे इसोरनि खाथियाव मोजां जायगा मोनथों। आरोबाव बिनिनो बिफा, जोनोमगिरि बिमा बिफा आरो बिनिनो बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, बाय बाहागि, जाथि खुरमाफोर, बिथांमोननि फेमिलियाबो आफा अबं गसाइनि अननायाव गाहामै गाहाम न'खर संसार मोनजालांथों, बेखिनिखौ आङो आर'ज गाबबाय। जोबथानायाव फिन आंनि अननाय आरो सिबिनाय बावनानै फंबाय राजेन ब्रह्मनिसिम गोसो गोरबोजों आंनि खुलुमनायखौ जासिबाय आरो बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय बावनानै आंनि बुंनायखौ बेखिनियाव दोननाय जाबाय। Thank you.